गोजोन फुंबिलि दिनै 6 जानुवारि आरो मागो दाननि 1 खालार गिबियावनो मागो दमासिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय जाहाथे बयनिबो नखराव गोजोन फैयो बेनि थाखाय अबंलावरिनिसिम आरज गाबनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबि बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दासिमबो एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै लानो हागोन जाहाथे बयबो बे खौरांखौ मोननो हायो दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो आसाम सोरखारनि सिनियर अफिसारफोरा दानिया बन्द लानोबा थोंजोङै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय गनायथि लानो नांगोन आसाम सोरखारनिफ्राय गांसे अफिस मेमरेन्डाम ओंखारदों अफिस मेमरेन्डामनि गेजेरजों लिरनाय बायदिब्ला माखासे फोरबोफोराव हेडक्वार्टारफोराव आसाम सोरखारनि सिनियर अफिसारफोरखौ नुनो मोननाय जाया अदेबानि मोननो थाङा जायनि थाखाय बिथांमोनहा गोनांथार जथुम्माफोराव बाहागो लाया बेनिखायनो माखासे रेंकनि अफिसारफोर जेरै कमिशनार सेक्रेटारि आरो बेनि गोजौनि रेंकनि अफिसारफोर आरो आसाम सोरखारनि बिफाननि सिनियर मस्ट सेक्रेटारिफोरा आसामनि बायजोआव गुबुन रायजोआव थाङोबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय गनायथि लानो नांगोन दुखुनांथाव खौरां नेपालनि गंसे उरां जाहाजा क्रेश जादों जायजों 768 सुबुंनि जिउ खहा जानायनि रोखा खौरां मोननाय जादों क्रेश जानाय उरां जाहाजा येति एयारलाइन्सनि एटिआर 72 एयारक्राफ्ट एयारलाइन अथरिटिया फोरमायथिनाय बायदिब्ला एटिआर 72 एयारक्राफ्टआ नेपालनि राजथावनि काठमान्डुनिफ्राय पखरासिम थांदोंमोन जेराव गासै 72 सुबुंफोर दंमोन 72नि मादाव 768 दावबायारिफोरमोन आरो आद्राया क्रिउ मेम्बारफोरमोन 72 सुबुंफोरनि मादाव 768नि जिउ गोमानाया रोखा जाबाय 768नि मादाव 5 नेपालि 5 भारतनि 4 रासियानि 2 करियानि आरो आर्जेन्टिना आयारलेण्ड अस्ट्रेलिया आरो फ्रान्सनिफ्राय साफा एयारलाइन अथरिटिनिफ्राय फोरमायथिबावनाय बायदिब्ला एटिआर 72 एयारक्राफ्टआ मोननै हाजोनि गेजेरनि हाखराव सेथि दैमानि सेराव गोग्लैदों जायनि थाखाय रैखा खालामनायाव जेंना नुजाथिदों आरो उरां जाहाजा क्रेश जानायनि उनाव ब्लाव ब्लाव अर जोंदों होननानै फोरमायथिदों दुखुनि खोथा पकारा एयारपर्टआव लेन्डिं खालामनो थाखाय बांद्राय गोजान जानथायसिम गैलामोन बेयावनो क्रेश जादों आरो उराङाव रोहो रोहो अर जोंब्लावनायजों उराङाव थानाय फ्राय गासैबो सुबुंनिनो जिउ खहा जादों मख'नो गोनांदि 5 भारतनि दावबायारिफोरनि मादाव 4आ फेसबुकआव लाइभ दंमोन बेनिनो सनु जयसवालआ लाइभ थानाय समाव भिडिअ नुजाथिनाय बायदिब्ला लेन्डिं खालामनायनि सिगां खुसिजों भिडिअ खालामनानै गावसोरनि रंजानायखौ दिन्थिनायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन बेयावनो उराङा हरखाबै ब्लाव ब्लाव अर जोंदों आरो गाहायाव थांनानै क्रेश जाहैदों बिपिएफनि 5 मावथि आरो दैदेनगिरिफोर आरो 2 एबसुनि मावथिफोरा UPPLआव हाबहैनायनि खौरां मोननाय जादों प्रमद बर'नि न'आव थांनानै UPPLआव हाबहैनायनि खौरां मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय सहिन ब्रह्म सन्जय बसुमतारी कामेश्वर बसुमतारी फुलेन ब्रह्म आरो मनज बिश्वास बिथांमोनहा UPPLआव हाबहैबाय नाग्रिजुलि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि कान्तेश्वर नार्जारी आरो तामुलपुर आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंसार अजित बिथांमोनहा UPPL दोलोनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै UPPLआव आखाइ हमहैदों होननानै फोरमायथिदों ओडिआइ क्रिकेटनि जारिमिनाव गोबांसिन फारागथिजों भारतनि क्रिकेट हान्जाया देरहासार जानो हादों तिरुवनन्तपुरमाव जानाय 3थि आरो फाइनाल ओडिआइ क्रिकेट गेलेनायाव भारतनि हान्जाया 317 गल फारागथिजों श्रीलंकानि हान्जाखौ फेजेननो हादों जेराव ओडिआइ क्रिकेटनि जारिमिनाव गोबांसिन फारागथिजों देरहासार जानो हादों भारतनि हान्जाया भारतनि क्रिकेट हान्जाया 390 रान बानायनो हादोंमोन आरो श्रीलंकानिया 73 रान बानायनो हादोंमोन भारतनि हान्जानिफ्राय विराट कोहली आरो शुभमान गिल बिथांमोनहा सेन्चुरि रान बानायनो हादों विराट कोहलीया 166 रान आरो शुभमान गिल बिथाङा 116 रान बानायनो हादोंमोन मख'नो गोनांदि 3थि ओडिआइ क्रिकेट गेलेनाया तिरुवनन्तपुरमनि ग्रीनफील्ड इन्टारनेशनेल स्टेडियामाव जादोंमोन तामुलपुरनि कसुकातायाव खुंनाय मागो दमासि फोरबोआव रुफाथि मायथाइ फालिनायाव प्रमद बर'जों लोगोसे बाहागो लादों एमसिएलए हेमन्त राभाया मागो दमासिनि बेलागुर सावनाय हाबाफारिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि मन्थ्रिफोर आरो आसाम सोरखारनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा
गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम सान लाबोयो बेनि थाखाय इसोरनिसिम आरज खालामदों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ लोगोसे बुंथिदों दि हारिनि फोरबोआ जोंनि गेजेराव सोमोन्दोखौ गोरासिन खालामो जायनि थाखाय सिगांनि समनिफ्रायनो हारिनि फोरबोखौ खुंबोनाय जायो होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो बड'लेण्ड ओनसोलाव सिगां हिंसा हिंसि दंमोन दा गोजोन फैबाय बेनिखायनो गोजोनखौ जाहाथे रावबो सिफाया बेनि थाखायबो प्रमद बर'आ गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे समाजनि सांग्रां सुबुंफोरनिफ्राय मदद बिहरो मिस इउएसए आर्बन्ने गेब्रिएल बिथाङा मिस इउनिभार्स 2022नि मुकुटखौ देरहासार जानो हाबाय लुइसियानानि निउ अरलियन्सआव जानाय मिस इउनिभार्सनि बादायलायनायाव इउएसएनि आर्बन्ने बिथाङा देरहासार जानो हाबाय सा84 बिउटि कुइन्सफोरनि मादाव बिथाङा मिस इउनिभार्स 2022नि मुकुटखौ देरहासार जानो हादों भारतनि मिस इन्डिया इउनिभार्स दिबिता राय बिथाङा टप 16आव सौहैनो हादोंमोन नाथाय टप 5आव जायगा आवग्रिनो हायाखै मख'नो गोनांदि मिस इउनिभार्स आर्बन्ने गेब्रिएल बिथाङा सासे मडेल आरो फेशन डिजाइनारबोमोन आरो बिथाङा नर्थ टेक्सास इउनिभार्सिटिनिफ्राय फेशन डिजाइनाव बेचलर डिग्री खालामनायमोन सिबिआइनि जेयाव नांदों एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजारजों लोगोसे आरोबाव साद' थिखादारफोर आरो दालालफोर 50 लाख रां जाख्ल'नायनि केसआव एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजार जितेन्द्र पाल सिंहखौ हमदों बिथाङा 1997 बेट्सनि इन्डियान रेलवेज सार्भिस अफिसारमोन आरो बिथाङा गुवाहाटीआव पस्टेडमोन हरिय मुंनि सासे सुबुंखौ हमनायनि उनावनो जितेन्द्र पाल सिंहजों लोगोसे गुबुन 7 थिखादारफोर आरो दालालफोरखौबो हमदों रिपर्टनि बायदिब्ला थिखादारफोरनो थिखा होनाय नांथानानै थानाय बिलखौ रिलिज खालामनानै होनाय आरो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि सोलिबाय थानाय खामानिफोरनि थाखाय सिगांनो रांखौ होनाय बायदि बायदि खामानिफोरनि थाखाय दालालनि गेजेरजों रेलनि सोरखारि नङै थिखादारफोरनिफ्राय रां लायोमोन एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजारा सिगांनि समावबो निउ जलपाइगुरियाव चिफ इन्जिनियारनि बिबान थानाय समावबो गोबां रां जाख्ल'नायनि रिपर्टआ सिबिआइनि आखायाव दंखायोमोन बे लेखायैनो सिबिआइआ नायबिजिरनायावनो 50 लाख रां लानायनि केसआव एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजारखौ हमनायजों लोगोसे 7खौ हमदों आरो बिथांमोननि दिल्ली गुवाहाटी सिलिगुरि बेफोराव थानाय न'आव सिग्रोमनायाव 47 लाख नोगोद रांबो हमनो हादों होननानै सिबिआइआ फोरमायथिदों मोसौ बलदनि सौनायाव 19आ जोखोम जादों 19नि मादाव 11आ गोब्राब जोखोम जादों मोनसे रंजानायनि फोरबोआव मोसौ बलदनि खेला होनायाव 19आ जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला तामिलनाडुनि आवनियापुरामाव जालिकाट्टु हाबाफारि लादोंमोन जेराव मोसौ बलदनि गङाव हमथानानै मोसौ बलदखौ आवथेनायनि मोनसे खेला जादोंमोन गेलेनाया जाहाथे गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय मोनथाम खोलोबनि बेरा होखानाय जादोंमोन आरो नांगौ बायदि रैखाथि होनाय जाखादोंमोन होननानै मधुराइनि जिल्ला कालेक्टर बिथाङाबो फोरमायथिदोंमोन बे गेलेनायाव 300सो गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन आरो गोबां सुबुंफोरानो गेलेनायखौ नायनो थाखाय थुबुर जादोंमोन नाथाय मोसौनि गङाव हमनानै मोसौ बलदखौ हमथानो नाजानायावनो 19आ जोखोम जादों आरो 19नि मादाव 11आ गाज्रियैनो जोखोम जादों रिपर्टनि बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ मधुराइनि सोरखारि राजाजी देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों